रायजोफोर खुलुमबाय आरोना बयखौबो। आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरोना, माने जोंहा फेसबुकनि बागै आरोना, माने गोबांनावनो मोनसे प्रब्लेम फैदों आरोना। आं स्क्रिनाव होनो हागोन आरोना, नैबे आरोना नै, माने जोंहा आर्निं लिमिटेड प्रब्लेम आरोना। बे आर्निं लिमिटेड प्रब्लेमा मा जायो होमबा, बे जायोबा जोंहा मा आर्निं जाया आरोना। माने बेखौ जों माबोरै सल्भ खालामनो हागोन आरोना, आं बेखौसो बुंनो नागिरदों आरोना। जुदि नोंथांमोनाव बे प्रब्लेमा जादोंबा आरोना, आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना। आं स्क्रिनाव नाम्बारखौ होनो हागोन आरोना, नोंसोरनो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय आरोना। जुदि नोंसिनाव फैदोंबा बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय आंनाव नैबे डाइरेक्ट वाट्सएपआव मेसेज हरबानो जाबाय आरोना। आं बे प्रब्लेमखौ सानसेनि गेजेरावनो सल्भ खालामनो हागोन आरोना रायजोफोर। दा बेनो आरोना, गोबांथार प्रब्लेम जायो आरोना फेसबुकआव, गोबांथार बुंनांगौ दं। आं बेखौल' बुंबाय आरोना। मोनसे प्रब्लेम नैबे स्क्रिनाव होनाय बायदि आरोना, आर्निं लिमिटेड प्रब्लेम आरोना, बेनोसै आरोना।